So बेनिखायनो आङो लाइबो न'आव हाबखादों सिमबोलाबो हाबदों हाबजोबखायो आरो बोसोरफ्रोमबो मोजां मोनबाय ना मोजां मोनबाय मोननायखाय ভাল লাগিছে আমি কষ্ট কৰিছোঁ বানপানী থাকিছোঁ आमी खस्थ' करिसुं बानपानी थाकिसुं माने नैबे जायगायानो जादों चिरां डिस्ट्रिक्टनि खुंख्राजरा एरियानि माखासे दैबानाजों भुगिनांनाय बै समनि सुबुंफोर दैबानाजों सिलिंखार खालामजानाय सुबुंफोर न'खरफोर बिसोरनोहाय दा अनसुंथाइ होनो थांगासिनो दं खुलुमबाय लोगोफोर भिडिअआ स्टार्ट जाबाय दा आङो ओंखारदों न'निफ्राय आं ससेनिफ्रायसो भिडिअ खालामबाय थांबाय थादिनि चलो अब्ला मोनफैबाय दे राङि जरानि बे अफिस बे अफिस अफ द आसाम फ्लाड रेजिलियेन्स एन्ड केपासिटि बिल्डिं प्रोजेक्ट नैबेयाव दङ दे नै राङि जरा BELC मिशन कम्पाउन्ड ओरैबो नै ओरैहाय फुल गडाउन बायदिसो जाना दङ नै गडाउन टुथब्राश माने हाथाय मानजिग्रा आरो गोबां बुस्थुफोर दङ नै दालि आलु मैदा माइरं संख्रि आरो माबा माबि दंबावो आरो माने गासिबो बे अननाय आरो गासिबो अननाय दा मेटेरियल्सखौ थिखांगासिनो दङ नै फ्लाड भिक्टिम्सफोरनो रानना हैनो थाखाय दे उठाव गोबां दं ने माला होमब्ला ओंखारनायसै जाहैबाय नै नैबे अफिसनिफ्राय गाखोसिगोन नैबे गारि गुफुर गारियाव स्कर्पिय'आव बैथ' गारि गंसे बे रेडि जाबाय गासै फुल मेटेरियल्स माखासे मानसिया नैबो गाखोसिगोन ओमफ्राय नैखौ नायदो नै चलो ओंखारबायलै नै माखासे बोलो गोरा दंखायोलै मा नामथाय नोंनि मा नाम नङा निउजियन प्रदीप बोलो गोरा गोजाखा माने बोलो गोराफोरनि एसे खामानि दंना दिनैहाय अजन रानहैनांगौ नालाय ओमफ्राय मेदाम दं नै सिगाङाव मेदाम बोलो गोराखा ओमफ्राय नैबे गारि सालायनोना नोगोद बुगाजों नामा रायलाय गैया थांगासिनो दं ओमफ्राय माल गारियाथ' नै बै सिगाङाव थांबाय नै जों दा बहाय थांगासिनो दं ओमफ्राय खुंख्राजरा how many families from Khunkrajora 46 families in total Desamguri Bhauraguri Ladanguri लानानै 131 ता न'खरनो दा अनसुंथाइ होनो थांगासिनो दं yes दा नैबे अनसुंथाइखौ नैबे दुखुथिया जायफोर माने दै बानाजों सिलिंखार खालामजानाय सुबुंफोर न'खरफोर बिसोरनोहाय दा अनसुंथाइ होनो थांगासिनो दं थांबाय थानि मोनफैबाय खुंख्राजरा ज'यै नेनानै दङ नै जोंनि गारिया सफैबाय रायजो राजाफोर दा नै गासै 131 माने 131 टा फेमिलिस फ्लाड आफेक्टेड सुबुंफोर नैबो मोजाङै नायनानै लादो एबार बेनारावहाय दा बेनारखौ खासिगोन बेकग्राउन्डआव बेनार खानायसै बेनिफ्राय हाबाफारि सुरु दा नै बेनि थाखाय फैदों गोजान जायगानिफ्राय ActAlliance होननाय मोनसे अर्गानाइजेशननिफ्राय बे बुस्थुआ सफैदों आं नोंथांमोननो पोस्टाराव दिन्थिखाबाय दा लोगो हमदों नै स वेलकाम सार थेंक इउ ओमफ्राय ओरै सार दंबावनो बे बिशप BELC नि आरो सासेबाव सार फाइनान्स सेक्रेटारि ओमफ्राय बे सारा कोऑर्डिनेटर बे नैबे प्रोजेक्टनि कोऑर्डिनेटर आरो सारा Sir, tell us something about this relief distribution. First of all, I would like to thank the Bishop of the Bodo Evangelical Lutheran Church, Right Reverend Itzhak Mosahari, because he is the first person to write about the situation that caused because of this flood. Heavy rain and flood that affected the lives of so many people, poor people. They lost their livelihoods and they could not live in their houses. They were staying in the camp. So everything he narrated very clearly and sent to the United Evangelical Lutheran Churches in India. And UELCI, we have submitted all these baseline survey that conducted by the bishop to the ActAlliance. And ActAlliance, they posted as an emergency situation, and they wanted to help the affected communities. And that's how we are coming here. And this relief is basically for the
downtrodden people, very marginalized, who could not live their life otherwise, all are daily laborers or something like that, and who have completely lost their livelihood because of this flood. So that is our target area, and these people, we are not discriminating based on religion or based on their ethnicity or based on their caste. No, we see everyone as the affected people. And we see everyone as a human being. That's it. And that's how Bishop also, selected the the beneficiaries in such a way who are really in need of help. माने सिम्पल आं नोंथांमोननो मिथिहोनो सानबाय बे फर्स्ट इनिशिएटिभ लाजेननाया जोंनि नैबे बड'लेण्डनिनो जिनाखि इभान्जेलिकेल लुथेरान चार्च नैबेनि जोंनि मानगोनां बिसोमा बेखौ आखाइ लाजेननाय होनानै बिसोरो रिपर्टखौ ग्राउन्ड रिपर्ट लानानैहाय गावसिनि प्रजेक्टनि थ्रुयै बिथांमोना लिरनानै हरदों नैबेयावहाय बेबायदि दुखुथिया सुबुंफोर दै बानाजों भुगिनांनानै दं होननानै बेनि उनाव लेटारखौ मोननानै नैबे मोननै अर्गानाइजेसन फ्रम चेन्नाइ ActAlliance ओमफ्राय इउनाइटेड इभान्जेलिकेल लुथेरान चार्च इन इन्डिया नैबे मोननै अर्गानाइजेसना आखाइ फोलावदों दिनै जायनि दारै दिनैहाय नैबे खुंख्राजरायाव दिनै सौफैनो हाबाय मोनसे न'खरनि थाखाय मा होनाय जादों बेखौ आं नोंथांमोननो क्लियारलि दिन्थिनि बे समाव मेडामानो खिन्थाजोबदो दे मोनफा मोनफा आथा दङ दालि सामब्राम ओमफ्रायो आलु संख्रि ब्लिचिं पाउडार थाव ओमफ्राय थाम्फै होखारनायनि धुप कलगेट दं ब्रास दं ओके ओमफ्राय मोनसे दङ सयाबिन ओके औ फर्चुननि ओमफ्राय साबोन फैबावो सार्फ सार्फ बेनो आरो बेनो औ दा बेयाव होबाय माखासे दा मोनसेबाव लकेशनाव थांगासिनो दं दा बेवहाय माखासे दं आरो लादांगुरियाव माखासे दंबाव नालाय दङ लादांगुरि होननाय मोनसे जायगा ओमफ्राय सार प्रणय गाखोफाबाय नै उनाव साराथ' लादांगुरिनि खान्दा औ दा सारमोननि एरियायावहाय दा थांगासिनो दं आरो मोनसेबाव लकेशन सालायग्राया सालायबाय दा मोनफैबाय नै लादांगुरि होननाय जायगायाव बांद्राय गोबाङानो दा नैबो लाबायनाय मोनसे स्कुल दं स्कुल खाथियावनो प्रग्रामखौ बानायसिगोन आरो नै Yes. दा बेबायदिनो কেনেকা পাইছে মনটো এতিয়া এইবিলাক বস্তু পাই ভাল লাগিছে আমি কষ্ট কৰিছোঁ বানপানী থাকিছোঁ আপুনি লাগ দিছে লাগিছে দে दा बिसोर गासैबो नै लादांगुरिनि बै माने दाखालि जानानै थांनाय जि दै बानायाव भुगिनांनाय नैबे बिथांमोना दा बिसोरो दिनै बे रेशनखौ मोननानै माबायदि मोनदों दे एसे बुंना होदो मोजां मोनबाय ना मोजां मोनबाय मोननायखाय बानाया गोदोबो मालाबा जाखायोमोन नामा खेबनै जायोमोन मालाबा बोसोराव खेबसेल' जायोमोन ओमफ्राय मोनामोन आरो जेबो सिगां ओमफ्राय दैयालाय न'आव हाबलायनाय जाखायसिगोन ओमफ्राय देग्लायबो न'आव हाबखादों सिमबोलाबो हाबजोबखायो आरो बोसोरफ्रोमबो सिमोनना मालाबा सिमोनलाय सयबारबो हाबजोबखादों सयबार जादों थानो हाखाया न'आवनो हामसे जायोहाय आगै आथिङा सियाराव ओरै एसे थिखांलायनानै थानांगौ जायो मालाबा समावफ्रावबो अब्ला ओंखारफिनबाय लोगोफोर लादांगुरियावनो दङ लादांगुरियावनो नैबे भिडिअखौबो फोजोबबाय लोगोफोर भिडिअखौ नायनो थाखाय रोजा साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन अके चलो